কামটোত আগবাঢ়িবা নে নাই? এতিয়া কামটোতো আগবাঢ়িবৰ মন আছে, কিন্তু কথাটো হ'ল কি ইমান দিব পৰা আমাৰ সম্বল নাই না। তোমাক কিমান দিব কৈছে তেখেতে? তেখেতেতো বহুতে কৈছে। কিমান কৈছে মোক তেখেতে গম 2 কৈছে। 2? টকা দিয়ক আৰু চৰকাৰী চাকৰি লওক। অসম চৰকাৰে শেহতীয়াকৈ অনুষ্ঠিত কৰা ADRE তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গৰ একোটা পদক লৈ এতিয়া এনেদৰে চলিছে দৰদাম। हेलो एवरीवन भिउआर्स नोंथांमोन सो बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो फिन खेबसे भिडिअ लानानै फैफिनबावबाय चेनेलावहाय। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन। बिदिब्ला जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय। टाइटेल बा बेबायदिनो इन्ट्र' भिडिअ नुनो मोनखादों। थ' इन्ट्र' भिडिअआव जिथुनाखि क्लिप्स होदों बे क्लिप्सनि सायावबो सावरायगोन आरो बिनि सिगां आङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांग्रोदिनि। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। जोङो बयबो मिथिखानाय बा अनलाइन खालामबाय जानांगौ बयबो जायफोरा रेजिस्टार खालामदोंमोन ना। थ' अलरेडि आंनाबो माने जाबाय। आङो एसे दिन्थिनानै होगोन साइडआवहाय स्क्रिनाव। एक्न'लेजमेन्ट रिसिभा माने ओंखारबोखाबाय आरोना। थ' CMAAA जायफोरा रेजिस्टार खालामदोंमोन थ' 2.O आवहाय एप्लाइ खालामफिनदो। जागासिनो दङ आरो फाइनाल साबमिट खालामदो थाबैनो प्रजेक्ट रिपर्टखौ आपल'ड होनानैहाय। थ' जेबो नङा, मबाइलावनो जायो, जेबो प्रब्लेम गैया आरोना। थ' जोङो मिथिखानाय आपडेट्स। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि जिथुनाखि आङो इन्ट्र' भिडिअआवहाय होदों। थ' मार्केटआव थारैनो बेबायदि दाम दर जामारदों नामा? जोंहा जिथुनाखि ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि इन्टारभिउआ जानानै थांबाय, गोबांथार ना। थ' लोब सुबुंफोराहाय होदों आरो गोबां लाइन जानानै बेबायदि जोङो रल नाम्बार नागिरनानै जिरायहैनो गोनां जादों ना जेराव सेन्टारावहाय। थ' गोबांथार बेबायदि होदों जायफोरा सेलेक्ट जागोन निस्सय मोनगोन। दा जोङो बाजारावहाय बेबायदि माखासे दाम दर सोलिनाय जोङो नुनो मोनदों। दा फेकसो ना मासो बेखौ मिथिया, बेसेबां सैथो ना। थारैनो निस्सय बेबायदि भिडिअ भाइरेल जादोंबा हमजागोन आरो जोङो साननैसोनि उनाव मिथिनो मोनगोन ना। थ' नायनोसै आरो रिजाल्टआबोथ' ओंखारसिगोन बेबायदिनो फेब्रुवारि मार्चआवनो ना। थ' जोङो नेनानै थादिनि, जोङो थाबैनो रिजाल्टखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। बे मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा 2.O निनो जिथु पान कार्ड आपडेट फैदोंमोन ना। जोंहा पान कार्डआवहाय दा गोदानै फैनाया बेबायदिनो बेवहाय QR दङ ना, बेबायदिनो QR कड थायो। थ' जोङो बेबायदिनो स्केनफोर खालामनो हायो जेरावनाखि QR क'डखौहाय। थ' जिथुनाखि एसेबाबो माने सेफ जायो ना। थ' आवगोलनि फुरानायावहायथ' जोंना बेबायदि QRबो गैया। थ' आपडेट्सखौ खालामनानै लादो जायफोरा दासिमबो खालामाखै ना। थ' जोङो आपडेट खालामनो हायो, बेबायदिनो सोलिगासिनो दं। थ' लोगोफोर थाबैनो खालामनानै लादो। बेबायदिनो जोङो सम थानायावनो खालामनानै लानांगौ आरो नङाब्ला उनावहाय जोङो फाइनफोरबो होनांगोन जानांगौ आरोना। थ' लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, आपडेट्सआ बेखिनियानोमोन। जोङो नेनानै थानोसै ADRE नि रिजाल्टखौबो। थ' जोङो मार्केटआव गोबांथार बेबायदिनो 2 लाख बेबायदि जोङो दाम दर सोलिनायखौ जोङो खोनानो मोन्दों, नाथाय बेसेबां सैथो बेखौ मिथिया। सिङाव बेबायदि रांफोर लामारदों नामा? थ' जोङो समा खिन्थागोन आरोना। थ' गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों।